जे जों जमदुवार सराइबिलखै जे लेंहरदों थांनि जे मानो थांनो मेनदेलाया आरो हाब ड्राग्स जाग्रा मानसिखौ बोरै बुजायनो दाब्लाखौ लेंबाय दाब्लायाबो हाब ड्राग्स जाग्रा मानसिखौ बुजायनो हायालै आरो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हाबावदों सार बिथांमोनखौ बे समाव खावलायबाय किक अफ खालामनानै लायदों रायजो राजा नोंथांमोनखौ जाहाथे बयबो जोङो मान होनानै गसंनि अननानै बयखौबो खावलायबाय जेसेबांनाखि रायजो राजा नोंथांमोन खेलाखौ मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ गले गले खावलायहरदों जाहाथे बयबो गसङो मानोना बे मेथाइआ जोंनि माहारिनि मेथाइ जोंहा सन्मान होनांगौ जोंहा मान होनो रोंनांगौ जोंनि हादरखौ नंखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायहरदों जाहाथे बयबो गसङो अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आगे गाहे तव
जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे दा टीमा जाहैबाय सानसोरां एफसि सेरफांगुरि आरो नैबे गोथां गाबनि जार्सि जाहैबाय बनजार एफसि कुसुगाव गोजा जाहैबाय सानसोरां एफसि सेरफांगुरि आरो बे गोथाङा जाहैबाय बनजार एफसि कुसुगाव लायग्राबो गैला सासेबो नै सिलर गरा बे सनो नाम्बाराला
गोसोखां जोलुर बादायलायनाय इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि मानगोनां बिथां जिरेन बसुमतारी सार गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय जायखिजाया बे फुटबल बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै गावखौनो सोब गोग्गानाय मोनदों गोजोननाय मोनदों नाथाय नाम्बार 1 खोथाया मा जाहैबाय बेवहाय जे फुटबल गेलेनाय बादायलायनाय जादों एक्चुअली आंजों जेला रायज्लायहरजेनदोंमोन अब्ला आं मिथियामोन आंनो फोरमायाखैमोन आंखौ जाय फोरमायहरनाय बिथाङा बुंदोंमोन जे जोंनि सराइबिल बे ओनसोलावहाय नोंथाङा फैनो नांगौ जोङो मोनसे एवारनेस प्रग्राम लानो नागिरदों जोंनि ओनसोलनि गोबां लाइमोन सेंग्राफ्रा आथिखालाव निसा जातियजों सोबजादों गोबां ड्राग्स एडिक्टेड जादों गांजा सोबग्रा ड्राग्स जाग्रा जौ लोंग्रा उन्दै उन्दै गथ'फ्रानो गोबां बांलांबाय ओंखायनो बिनि सायाव मोनसे एवारनेस लानि होननानै आंजों रायज्लायहरदोंमोन ओंखायनो आं बुंदोंमोन थांजागोन बिनि सप्तासेसो उनावहाय आङो मिथिबाय बेवहाय फुटबल खेला जागोन आरो फुटबल खेला जानायनि सिगां बे हाबाफारिखौ लानाय जागोन होननानै आंनो फोरमायदों आरो दहाय मोनफैनानै मोनथिबावबाय फुटबल खेलानि एसे सिगां खालामनोसै होननानै बेनिफ्राय बे जायगायाव मोनफैनायनि उनाव थासारिखौ नुदों थासारिखौ नुनानै सानखादों बेखौ सावरायनायनि दा मोनसे परिबेक गैया थासारि गैया दा जियानो जा फैनो मोननानै जोबोद गोजोनदों दा आंजों मेन्डेलायाबो फैफानो गोनांमोन दा मेन्डेलाखौ बुंबाय आङो जे जों जमदुवार सराइबिलखैजाय लेंहरदों थांनि बे मानो थांनो बेवहाय माने ड्राग्स जाग्रा उन्दै उन्दै गथ'फोर बारा जादोंनो एसे बुजायहैनांगौ जाहैबाय बै सेंग्राफोरखौ बिमा बिफाफोरखौ होननानै मेन्डेलाया आरो थाब ड्राग्स जाग्रा मानसिखौ बोरै बुजायनो गिनांगौ आजिखालिनि सेंग्राफोर बेबायदि होननानै फैयाखिसै गिनानै दाब्लाखौ लेंबाय दाब्लायाबो हाब ड्राग्स जाग्रा मानसिखौ बुजायनो हायालै गिनांगौ जाबाय दाब्लायाव फैयाखै ओंखायनो सेंग्रा सानै प्रफेसार हाबा जायाखै नालाय बिसोरो थगायना लिंबोदों आङो माबायाव थांनि सराइबिलाव बिराद मोजां मोजां सिख्लाफोर नुयोलै होननानै सिख्लाफोर नुयो होननायखाय बिसोरबो फैदों आरो जियानो जा दहाय खोथाखौ जोङो एसे सावरायदों फुटबल गेलेनायनि सिगां ओंखाम जानाय टाइमावहाय बे ड्राग्सनि खोथाखौनो रायज्लायबाय थादों बे समाव आं बुंदों जोंहा फंबाय लेङाइ आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबो दङमोन आं बुंखादों जे इयुनावहाय मोजां सम लानानै बेफोर खोथाखौ रायज्लायसिगोन जिहेतु रायजोफोरनि माबाया जाहैबाय फुटबलावसो थागोन फुटबल गेलेनाय नायनायावसो आरो एसेबां गोजानाव थानाय रायजो राजाफोरजों एसेबां सिरियास खोथाखौ रायज्लायनानै लाब गैया ओंखायनो उनावहाय मोजां सम मोनबा बेखौ रायज्लायसिगोन होननानै आङो
दहायनो बुंखादों आरो ओंखायनो आं नैबेयाव दा गाखोफिनबावनो गोसो गैयामोन खावलायबाय थानायखाय आं गाखोबाय जियानो जादोला आं नैबेखौल' खावलायगोन जोङो सानदोङो दा बेवहाय जेसेबांखिनि लाइमोन सेंग्राफोर दङ क्लास 8, 9, 10 निफ्राय लानानै क्लास 11, 12 थाखोसिम फरायनाय बा बिनिख्रुइ सायाव फरायनाय जोङो बिथांमोनखौ नैबेखौल' बुंगोन जोङो सानो नोंसोर लाइमोनफ्रानो जाहैबाय जोंनि धोन जोंनि सम्पति जोंनि जातिनि जोंनि समाजनि आरो जोंनि न'खरनि नोंसोरनो जाबाय मोनफा मोनफा धोन आरो नोंसोरखौ लानानै जोंहा गोबां सिमां दङ गोबां आसा दं गोबां मिजिं दं जों बयबो बुंबाय थायो जे जों बर' हारिखौ गेरेमसा हारि दानि मोनसे गोग्गोम हारि दानि दा जों जातिखौ गोग्गोम खालामनो गोनांब्ला जातिखौ गेरेमसा खालामनो गोनांब्ला सोरखौ थांखिनानै जोङो खालामदों नोंसोरबो बिदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौनो जोङो थांखिनानै जोंनि जातिखौ गेरेमसा खालामनायनि सिमांखौ नुदों नोंसिनि गेजेरनिफ्रायनो साफा साफा एसीएस अफिसार जानांगोन आईएएस अफिसार आईपीएस अफिसार डक्टर प्रफेसर मास्टार इन्जिनियार साफा साफा दैदेनगिरि जानो नांगोन दा ओंखायनो आं नैबेखौल' खावलायगोन दा बे समावहाय नोंसोर लाइमोनफ्रा जुदि नैबे समावनो जुदि ड्राग्सजों गफबनानै थायोब्ला जौजों गफबनानै थायोब्ला बे जोंनि साननाया मालाबाबो जाफुंनाय नङा जातिया गेरेमसा जानाय नङा जों समाजाव मोजां आबहावा बारहोनो हानाय नङा आरो नोंसोरनो जुदि साफा मोजां मानसि जायाब्ला जोंनि जातिया जोंनि समाजा मालाबाबो जौगानाय नङा दा बेफोर खोथाखौ लानानै आङो बुंगोन जोंनि जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसालि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ दिनै रायलायनायनि जिहेतु सम गैया हिसाबै उननि समाव मोजां सम लानानै लेंहरोब्ला फैसिगोन बे जोबनायाव नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोननिसिम नैबेखौबो बुंबाय जेननाय देरहानाया जोंनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा जे जोङो खेलाखौ माबायदि गेलेदों खेलाखौ नोङो माबायदि दिन्थिनो हादों बेसो गेदेर बाथ्रा आरो नैबेखौबो बुंबावगोन जोङो दिनै नैबे फोथाराव गेलेनायनि उनावहाय जोंनि थांखिया नैबेबो जानांगौ जे जोङो मोनसे समाव जोङो स्टेटनि बबेबा मोनसे फिल्डआवबो गेलेहैनांगोन स्टेटनिफ्राय नेशनेल लेभेलनि फिल्डआव गेलेहैनांगोन जोंनि थांखिया बेबायदि जानो नांगोन जेरै जोंनि गेजेराव हलिचरन नार्जारिमोन दं दुर्गा बर'मोन दङ जोङो जाहाथे प्रफेसनेल हिसाबै बे गेलेनायखौ लानो हायो बिनि थाखायबो साफ्रोमबो गेलेगिरिफोरखौ नाजालांनो थाखाय आं खावलायबाय जोबनायाव साफ्रोमबो गेलेगिरिफोरजों लोगोसे नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय थेंक इउ
last chance हो गया लोगोसेयै जाय बिथांमोना रानार्स आप जागोन 3000 रां बान्थाखौ होनाय जागोन Mas, ica kalama kayu. Bar, ini le. Orang. Mulai Muria, bol. Ayo, saya. Ini kau yang ber. खेला फिनिश हो चुकी है अभी दिनैनि जे जोबथा बादायलायनाय बे बादायलायनाया फला जादों सानसोरां एफसि सेरफांगुरि 2 बंजार क्लाब 1 टेबल लानांगौ साफ्रोमबो देखो पहला को देखने गासैखौबो खावलायहरदों जाहाथे नैबे सिगांफोर फैजोबो गले खावलायहरनाय साउंड का ज़्यादा हो गया ना आप लोगों को ज़्यादा सुनने के लिए नहीं मिलेगा बंजार एफसि बाय थैंक टीम मैनेजर थाबे ओ भाई साहब शर्माते भी यार पूरा देखो अभी इतना शर्म आता है ना कोई क्या है बोलो गाइस सुनो कोई बात नहीं नैबेथिं फैनो थाखाय खावलायबाय मानोना जोंहा समा थांगासिनो दङ चलो कोई बात नहीं देखो किस तरफ ले जा रहे गाइस तो भाई साहब शर्माते भी यार ये लामाखौ चलो सिस्टर लोग क्यूट सा ये बच्चा ओ शर्माता भी है यार ओए अपाई ओ देखो ये छोटा सा क्यूट बच्चा है यार ये भाई बंजार एफसि देखो इतना टीमनि बिथांमोनखौ थाबैनो नैबाव जोंनि बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो रंजासे बसुमतारिनि जे गोसोखां जोलुर ट्रफि बे बादायलायनाय हाबाफारिखौ सानबाहालागै आवग्रिनो हादों सानसोरां एफसि सेरफांगुरि आरो रानार आप हिसाबै बंजार एफसि कुसुगाव बिथांमोना दिनै बे बान्थाखौ नाजाव वैसे ही बोला था मैंने कॉमेडियन मजाक थोड़ा अभी मजा आएगा ना भिड़ो थोड़ी ना मजाक बोला 30,000 एबा 30,000 रांखौ बिथांमोननो गथायनाय जागोन आरो बेजों लोगोसे ट्रफि होनाय जागोन आरो बेजों लोगोसे
जाय बिथांमोना दिनै रानार आप जानो हादों बिथांमोननो जोङो जुमदार दख'रा एबसु आरो बानजाय आफादनिफ्राय 20,000 साबायखर थाबाय बिथांमोननिसिम Aso. Foto udah lagi foto. साबायखर थाबाय बिथांमोननिसिम बे समाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गेलेमु नेहाथारि महिम बसुमतारी सार आरो बेजों लोगोसे मदद होफानो थाखाय जोंनिनो बानजाय आफादनि कनभेनर आगस्टिन बरगयारी बिथांखौ आङो बे समाव खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथांमोननिसिम जोंनिफ्राय बरायनाय हाबाफारिखौ नाजावनायनि थाखाय आरो बरायगिरि सारमोनखौबो बे समाव साबायखर जासिदों। बे समाव दिनैनि मुंख्लं जसेफ बसुमतारीनि जे जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि बे जोबथि सानाव उइनार जानो हानाय टीम एबा हानजा सानसोरां एफसि सेरफांगुरि बिथांमोननो बान्था गथायनाय आरो ट्रफि गथायनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो सिगांबाय आरो बे समाव बे देरहासार बान्थाखौ गथायनो थाखाय बा ट्रफिखौ गथायनो थाखाय जोंजोंनो गाहाय आलासि महरै लेंहरजानाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी सारखौ आङो खावलायबाय आरो चेक एबा रांखौ गथायनो थाखाय जोंनि 28 नं गसाइगाव समस्तिनि मानगोनां एमएलए जिरन सार बिथांखौ बे समाव आङो खावलायनाय जाबाय। दिनैनि जोबथि सानाव एबा मानिजाथाव रिफ्रिमेन्ट बिथांमोनखौ बरायनाय बे हाबाफारिखौ आङो मावफुंनो सानबाय।